शिलं थांलाय मेघालय थांलाय लादाख थांलाय थांलायगोन गजब बेइज्जती है Hey guys, welcome to my channel. If you new here, my another vlog. Ang दा दंफैयो जोगोनार दंफांनि गुदियाव आरोना नै नायदो ओमफ्राय आङो जोगोनारखौ ओंख्रि जानो लांनो फैदों आरोना आरो जोंहानि जोगोनारा ओरैबायदि गोदै आरोना ओरैबायदि गोदै माने भगबाना इसोरासो होनाय आरोखि ओमफ्राय सिनिबो लागायलायनाङा आरोना ओरैबायदि गोदै बाह So guys, नोंथांमोना नायबाय थादों प्रकाश बसुमतारी YouTube चेनेल So लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लादो बिदिनो इन्टारेस्टिं फानि भिडिअ नायनो थाखाय बानायदो हेलौ फैनानै दा मोनफैलायबाय नै जोगोनारनि खाथियाव जोगोनारा नैबेनो खम गोथाव जागोन बे भगबान होलायनाय आयो हा दांनायावनो मिथिखाथारदों आं नै सिनि बायदि जागोन होननानै ओरैबायदि गोथाव जागोन बे एम्फौजों दोनै आयो देखा आपने लापरवाही का नतीजा है So guys, नै दा फैयै नुफैलायबाय नै जोंना उदांस्रिया हारसिंनो अन्थाव बाथाव बिलाइ खालागासिनो आरोना रुखु रुखुनो गैला दिनै हाजोबनाय नंला बियो बिसोरो हारसिं बेसेबां खाबावनोसै गैला पामसार So हेलौ लोगोफोर आं दा सफैलायबाय जोंहानि बे जुखाम बागानाव So बे जुखाम बागानखौ आङो नोंथांमोननो सप्तानैसोनि सिगाङाव आं शेयार खालामखांबाय So जुखामा नै दा जाजानाय जाबाय आं दा जुखाम लांनो फैदों So नायलांबाय थादों आंनि ब्लगखौ नोंथांमोना नैलै राहां जाजोब्बाय अबेबा बोराय जाबाय आरोना जाजानाय जाजोब्बाय नायदो नै बाब माथो नोगोद बेरे दंलै बा नै दा खाना लांनोसै रुजानो सावजानोसो गोथाव मोनलां बिदिखौ संख्रि साजों आरामनो बिन्दास जानोसै नै बेखौ लांगोन आं दा बेखौ बे थसे बै थसे आरो दंबावो नै ओरै हरैजाय ओरै बारनानै आरो बांसिन बोराय दंबावो आरोना लोगोफोर So लोगोफोर नै दा खाना लाबाय आङो जुखामखौ नै नायदो थथाम लाबाय आरोना थथाम बेखौ सावना जाहैनोसै आरामनो ओरैबायदि संख्रि फुननानै संख्रि सालानानै बिफां साहायाव जिरायना जानोसै आरोना नायलांदो लोगोफोर बिदिब्ला फाइनालि लोगोफोर नै दा आङो जुखामखौ लामारबाय दा जुखामखौ सावना जाहैदोनि ओरैबायदि गोथाव संख्रि फुननानै सावगोन आरोना आङो आरो संख्रि सा फुदुंनोसै ओरैबायदि इन्टारेस्टेड जानोसै आरोना कुट्रुम होनलायनाय So लोगोफोर नोंसोर दा जानो लुगैदोंबा जोंहानाव फैनानै थसेल' लांफैनो हागोन आरोना बारा लांनाङा आरो खावनो नाङा दे खावनाङा दै आं जाबाय थानांगौ बिदिनो थसेनो नायलांबाय थादो So लोगोफोर जुखामाथ' लाबायानोसै नै न' फारसे थांदिनोसै आरामसे सावजाहैनोसै कुट्रुम होनलायनाय जानोसैलाय टेनटेने हेलौ So लोगोफोर लकेल मानसिनि लकेल खोथा ना मा होनो जोंनालाय आरो लकेल ब्लगानो फैखागोन ना मा होनो लोगोफोर फैगोन लासैनो उनाव राइड खालामगोन ना मा होनो लोगोफोर जुखामखौ आरामनो जिरायना सावजानोसैलाय बानायगोन र' राइड जोंबो सानसे समाव ना मा होनो शिलं थांलाय मेघालय थांलाय लादाख थांलायगोन टावां थांलाय फैसाल' हाबग्रोथोंना इउटुबनि र' होनलाय So हेलौ लोगोफोर नै दा आङो गुजियाव थुना लाबाय जुखामखौ नैबेयाव अर सुबाय आरोना अरा जोंबाय रोहो थ' सावनोसै So guys नै जुखामा मोनबाय नोगोद गोथावखा Hoi, गरम दालै दासो जानो लुगैदों नोंसोरो नैबे जुखाम जानायखौ लुगैदों दा हा
दासो जानो लुगैदों नोंसोरो स' लोगोफोर दायो जुखाम जायै जायैनो मोसौ खास्लायनो फैलायबाय आरोना लोगोफोर मोसौ खास्लायनोसैलाय गांसोआनो गैलालै जोंना गथ' गोरलै बायदि जुखाम जायै फैलायबाय नै जोंना मोसौआ नैबेनो गादै गुरु गाइखेर होबाय खरे स' लोगोफोर दा फैयै फैनानै नै जोंहानि फुख्रियाव ओरैबायदि बुरजा ना फिसा होदों आरोना ना फना होदों माबाया ना गल्डेन काप ना मा होनो गोमो गोमोनाया नै नायदो ओइनो फ्रि फ्रिनो र'दे आं नोंसोरनो मोजां देखायनि नै बेनो आरोना ना गल्डेन कापनि फिसाया नुबाय नै जा बुरजाखा आरोना सकर गिदिंलायथारो नै नायदो नोगोद बुरजा फिसा होखादों नै नै बेनो आरोना नायदो गल्डेन कापनि फिसा गोजा आरोना नै ना गल्डेन कापनि फिसा ओरैबायदि बुरजा होदों आरोना हाजारसो बारखागोन खोमा ना गल्डेन कापनि मा फिसा गोजा बा 2000 जाखागोनलै नै ना गल्डेन कापनि फिसाया स' लोगोफोर नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनो बादोंब्लाबो मेगन थाइसेजों ओरै नायनानै जोब्बाय खोमा ना मा होनो लोगोफोर स' दिनैनि ब्लगा एसेनोसै बाय बाय टाटा